दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिनि आसाम सरकारनिसिम मोनसे गोख्रों फिनजाथाय। जौगाखानाय बर' बिजोंनि थासारिखौ बोख्लायफिननो पलिसि लायोब्ला एबसुआ नेवसिगोन। बर' फरायसालिनि सानखान्थि आरो बिगियान आयदाया बर' रावनि जाजोबनांगौआ एबसुनि उदां दाबि। बेनिफ्राय एबसुआ माब्लाबाबो दोरोदा। बर' रावा खैफोदाव खोख्लैजानो नाङा। बर' रावा 100 बोसोरनि बाराब्लाबो थांनानै थानांगौ। बे खेबाव फिन खेबसेबाव बर' बिजोंनि थासारिखौ लानानै खेंफोरदों एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया। नंगौ, बर' बिजोङा दिनैसिम 60 बोसोराव आगान होबाय, नाथाय दिनैनि समाव बर' बिजोङा बेसेबां रैखाथि गोनां? फारसेथिं सरकारजों थेर-बेथेर खालामजानो नागिरनाय आरो फारसेथिं बर'फ्रा गावनो गाव बर' बिजोंखौ बाहायनाया खम। थाखानाय बर' बिजोङावनो थाखो 6 निफ्राय सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावजों फरायनांगौनि आसाम सरकारा लानाय थांखिया बर' बिजोंनि थाखाय जोबोरैनो साननो गोनां। बेखौ लानानैनो फिन खेबसेबाव खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रोङै सरकारनि थांखिखौ हेंथा होबावदों एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया। दिनै नोंथांमोन बयबो रिपर्टार जार्नालिस्ट नोंथांमोननि गेजेरजों जोङो बर' बिजों साननि गाहाम हामलायथि नोंथांमोननो बावहरो। मानोना दिनैनि दिनाव 18 मे 1993 मायथाइयाव लवार प्राइमारि बा एलपि स्कुलनिफ्राय जोंहा बर' बिजोङा जागायजेनदोंमोन आरो दिनै बिनिफ्राय जागायनानै 60 बोसोरसिम दा आगान सुरबाय आरो बे 60 बोसोरसिम सुरबोनायाव एलपि स्कुलनिफ्राय फरायनानै दा इउनिभार्सिटि लेभेलसिम बर' डिपार्टमेन्ट सोलियो आरो बेजों बर' फरायसाफ्रा जों इउनिभार्सिटि लेभेलाव हायार इडुकेसननि थाखाय बर'जों रिसार्च खालामनो हायो। दा बिदिनो बे जौगानाय मोनसे राव आरो जि थुनलाइ जौगानाय जि मोनसे बिजों आरो बेखौ लानानै दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसा खालामो जे जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनि थांखि आरो नोजोर बायदियै जे बर' राव जौगाहोनाय आरो बर' बिजोंखौ फेहेरलांनायनि जे बिबान बेखौ बर' थुनलाइ आफादा जेरै थुनलाइ फेहेरनायनि थाखाय थुनलाइ रैखानि थाखाय जोनोम जादों, थिग बिदिनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि सायाव जोङो अरायसम खामानि मावलांगोन आरो बर' बिजोङा अरायसम थांनानै थानांगोन आरो बर' बिजोङा अरायसम जौगानांगोन। बेनि थाखाय जोङो आसा खालामो आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनदों जे बे बर' बिजोंनि थाखायनो जोंहा दिनै बर'फ्रा गोबां जौगाफारसे थांनाय, सोलोंथाइ लानो थाखाय गावनि बिमा रावजों सोलोंथाइ लानो मोननाय आरो बिमा राव सोलोंथाइ लानानै जोंनि जे माहारिया गियान आरजिनो जि सुबिदा मोननाय, बेयो मोनसे जोंनि थाखाय दिनैसिम जोङो बेखौ बाख्नायनांगोन। आरो दिनैनि समाव भारत सरकार आरो बिथांमोननि जे पलिसि बा भारत संबिजिराव जि जोंनो गोहो होनाय बर' रावाबो जे 2003 मायथाइनि उननिफ्राय भारत संबिजिरनि 80 सिडुलाव गनायथिनाय मोनदों आरो बेजोंनो दा जोंनि लिरगिरि बिथांमोनहा साहित्य एकाडेमि बान्था मोननो हायो आरो बिदिनो गुबुन गुबुन भारत पर्यायाव इन्टारनेशनेल पर्यायाव बर' रावा गुबुन रावारिफोरजोंबो मोनसे नेशनेलि रिकगनाइज राव हिसाबै जोङो गनायथि मोननायखाय समान मोनसे मर्यादायाव जों दङ। दा बिनिखायनो भारत संबिजित आरोबाव इन्डियानि एजुकेसन पलिसि बेफोरनि गेजेरजों जोङो नुहुरो जे गुदियै बिमा रावनि सोलोंथाइखौ लानानैनो भारत पर्यायाव दिनैहाय बयबो माने बेखौहाय इम्परटेन्स होदों बा बेखौहाय गोनांथि दं होननानै सानदों आरो बिनि थाखायनो दिनै जोंबो आसा खालामो जे बर' मिडियामनि जे फरायसालियाव दा आथिखालाव गोबां माने बायदिसिना बेले-बेजे आसामाव सोमजिदों। बर' बिजों असमिया बिजोंनि क्लास 6नि मेथ्स आरो साइन्स अंख आरो बिगियाननि बिजाबा दिनै इंराजि मिडियामाव साफायनानै बिथांमोना हरदों। दा बेखौ जों बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादजों ज' जानायजों लोगोसे आरो बयबो दिनैहाय फरायसा हान्जाफ्राबो जोङो बेवहाय 6 थाखोनिफ्राय जे बर' मिडियाम फरायसालियाव इंलिस बिजाब हरबाय, मेथ्स आरो साइन्स अंख आरो बिगियानखौ, बियो जोंनि मिडियामनि हेंथायै जादों। सरकारनि सायाव दाबो जोंहा दाबि दं जे बर' बिजोंनि फरायसालि बा असमिया बिजोंनि फरायसालियाव माने बिमा रावनि जे बिजाबफोर थानांगौ, बेयो जोंनि मिडियाम आरो जोंनि बे मोनसे मोन्थाय। जाय मिडियामजों जोंनियाव फरायसालियाव सोलोंथाइ सोलिदों बे मिडियामा गासैबो अंख आरो बिगियान बिजाबाबो बर'नि जाजोबनांगौआ जोंनि बे उदां दाबि आरो बिनिफ्राय जों खुनु दोरोदनाय नङा। मानोना बियो दिनैनि समाव भारतनि जे निउ एजुकेसन पलिसि बेयावबो रोखा रोखायै बुंनाय दंखायो जे हागौसेबां फरायसालिफ्रा जायफ्रा मिडियाम गैया बेयावबो क्लास 5 सिम होनो हायो। जायफ्रा दंखायो बियो माने 8 थाखोनि आरो गोजौ थाखोसिम जाय दंखायो बयबो बेखौ कन्टिनिउ खालामनायनि बाहाय मोन्थाय दङ आरो पलिसिखौ बिदि लानांगौनि थाखाय दिनै पलिसिया इन्डिकेट खालामदों जे जोंहा आसामावबो अलरेडि 11-12 जि माने थाखो 11-12नि थाखायबो हायार सेकेन्डारि स्टेन्डार्डआव बर' बिजों इन्ट्रडिउस खालामनायनि आसामाव नटिफिकेसन जाखाबाय
आरो दिनै आसामाव बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आरो बिनिखायनो जि मर्यादायाव जों दं बिनिफ्राय बिन्दोसेबो गाहायाव फैनांनायनि थाखाय जे आसाम सरकारा पलिसि लायो बेखौ जों अराय सम नेवसिगोन। आरोबाव दिनैनि समाव दिनै माहारि मोनसेया हारि मोनसेया थांनानै थानो थाखाय जों बयबो मिथिगौ जोंनो राव नांगौ बिजों नांगौ आरो जाय हारियाव राव दङ बिथांमोना बिजों गैया बिथांमोना दिनै गाव गावनि आइडेन्टिटिखौ खोमानानै एबा गोमानानै लानांनो थाखाय जोबोद दिनैहाय इन्डेन्जार्ड माखासे रावावहाय गोलैनानै दं। बर' रावाबो मोनसे समनिफ्राय बेबादि मोनसे इन्डेन्जार्ड इउनेस्क'नि लिस्टआव बर'आबो बिदि गोग्लैदोंमोन। नाथाय जों बेखौ बोखांनानै लानांगोन जे जोंहा बिजों थानांगोन जोङो थुनलाइ दङ जोङो बर'हा गोबां माने थुनलाइ सोरजिनाय दङ आरो बिनिखायनो दिनै जों गोसो फोथायनो हायो जे बर' रावा बेबादि गिख्रंथाव बा इन्डेन्जार्ड थ्रेटेन्ड राव जानो नाङा। फारसेथिंजाय बिथांमोना आसाम सरकारनिफ्राय पलिसिजों जोंनि रावखौ थ्रेटेन्ड खालामनो नाङा जोंनि रावखौ खैफोदाव खोख्लैनो नाङा। आरोबाव जों मिजिंथियो जे गुबुन गुबुन रावारिनि दिनैनि जोंनि बे बर' बिजों सानजोंहाय जोङो बेखौनो फोथायनो हायो जे दिनै जाय रावफ्रा बिजों मोनाखै बिथांमोनहा दिनैहाय जोबोद खस्थ'यै बा गाव गावनि बिमा रावखौ बासायना लाखिनायाव जोबोद माने गोनो गोथोआव गोलैदों। दा जों बर' हारिया दिनै जोंनि माहारियारि बादखौ लानायजों लोगोसे जोङो बिजों थांनानै थानांगोन। आरोबाव बर'आ गावनि राव थुनलाइ हारिमु दोरोंखान्थि रांखान्थि समाजखान्थि जोङो बेफोर गियानखौ जोंनि गावनि बिमा रावजों लानानै जोङो जौगा फारसे थांनो थाखाय जों जुजिलांबाय थागोन। आरो बिनिखायनो दिनैनि नैबे जों 60 बोसोर 60 इयार्स जोंहा बर' बिजोङा सोलिदों आरो बे अरायसम सोलिलांनांगोन 1000 बोसोर 100 बोसोर बियो माने अरायसम जोंना थाबाय थानांगोन। आं बिनि थाखाय दिनै बर' आइ आफा बिदा फंबाय बयनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बर' बिजों साननि गाहाम हामलायथि फिन बावनानै बे फंनैसोखौ बेयाव दोनबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।